दोनि दैखौ बोर होनो जोंनि प्रभु इसोरनियाव बिनि बे दैया जोंनि बाप्तिस्माखौ गोसोखांहोयो फोरबोआ जोंखौ गोदान खालामथों आरो जिउखौ फोथायग्रा खालामनानै जोंखौ लाखिथों जेखौ जों बयबो मोनबाय दसे थानि आरो आङो पास्कालनि बे कम्पानिखौ बे दैयावहाय आङो सोमब्रगोन अबरबो जोंनि इसोर बे हराव जों बिनायजों नेगोन जोंजों लोगोआव था जेब्लाबो नों जोंखौ बेसे सोमोनांथावै दादों आरो बांसिन सोमोनांथावै नों जोंखौ बायख'दों होननानै जों गोसोखाङो बे दैखौ बोर हो बे बेगरफोरखौ फेदेरो बे जोंखौ गोगोमो आरो गोथार खालामो नों दैखौ नोंनि अननायनि मोनसे आगजु खालामबाय दैनि गेजेरजों नों इजराइलनि सुबुंफोरखौ बासायदोंमोन बेजों नों बिसोरखौ बालाहामायावहाय गांगा होदोंमोन नों दैजों सुबुंफोरजों गोदान हwnai खागोन होननानै नाबिफ्रा फोरमायदोंमोन ख्रिस्ट'आ गावनि बाप्तिस्माजों जर्दाननि दैखौ गोथार खालामबाय बेनि गेजेरजों नों जोंखौ गोदान खालामबाय बाप्तिस्मायाव जों गोदान सारि जाफिनबाय बे दैया जोंनि बाप्तिस्माखौ गोसोखांहोदों दिनै बाप्तिस्मा होजागोन जोंनि बिदा फंबायफोरनि रंजानायनि बाहागो लानायाव जोंखौ हेफाजाब होदों जों बेखौ जोंनि प्रभु ख्रीष्टनि गेजेरजों बियो आमेन बयबो ममबातिखौहाय आखायाव लादो जों दा जोंनि बाप्तिस्मा समायनायखौहाय phwdangnai बिनि उनावहाय दैजोंहाय जोङो गोथार दैजों सारस्रिगोन बेवहाय जों सोलोंथाइ खननो हागोन अनजाग्रा फंबाय बिनानाव आरो बिब' बिनानावफोर ख्रिस्ट'आ मोदायनि सायावहाय बिनि जोबथा देरहानायखौ क्रुसनि सायावहाय मोनबाय बिनि देरहानाया निमाहाखौ बयबो मोननो हानाय खालामबाय आरो बे राहाखौ जोंनो होबाय जाय जोंनि मोनफ्रोमबो आनजादावहाय मोदायखौ फेजेनो ख्रिस्टान साफ्रोमबो ख्रिस्ट' मोदायनि सायावहाय देरहानायखौ गावनि जिउआवहाय जाफुंहोनो नांगौ जेब्ला जों बाप्तिस्मा लादोंमोन अब्ला जों मोदायनिफ्राय जुदा जानो आरो बेजों जेबो नांदेरफिना जासे थानो पापाव थैनो समाय लाबाय जेरै थैनाय सुबुंहा बिनि बुहुमनि सारगिदिंजों जेबो सोमोन्दो थायै बायदि बाप्तिस्मायाव
बेबायदिनि जिउआव बाहागो लानानै जोंबो ख्रिस्ट'जों गोदान जिउआवहाय सिखांफिनबाय। बे हराव जों जेब्ला ख्रिस्ट'नि सिखांफिननायावहाय रंजायो आरो जोंनियाव थानाय बिनि जिउनि गेजेरजों बाहागो लायो। दे जों बाप्तिस्मा लानाय सानखालि लानाय जोंनि समाय लानायफोरखौ खनसेबाव फोदांफिननि। मा नोंसोरो मोदायखौ नागारो? आरो मोदायनि गासै हाबाफोरखौबो आरो बिनि दावरावफोरखौबो मा नोंसोरो अख्रां आरो हाखौ दाग्रा बोलोगोरा सेनाफा इसोरखौ गोसो फोथायो? मा जिसु ख्रिस्ट'खौ जाया इसोरनि सासेल' फिसा हौवा आरो जोंनि प्रभु जाया आइथा मारिनिफ्राय सारि जादों, जोंनि थाखाय क्रुसाव थैनो फबजादों आरो सिखांफिननानै बिफानि आगदाथिं जहैदों, नोंसोरो फोथायो नामा? मा नोंसोरो गोथार जिउखौ, गोथार खाथि गोजाखौ, धोरोमनि आखुनि खौसेखौ, पापफोरनि निमाहाखौ, मोदोमनि सिखांफिननायखौ आरो जोबनो गैयै गोथारखौ गोसो फोथायो नामा?
सिबिनाय